हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय दा फाइनाली हेल्थ डिपार्टमेन्टनि भेकेन्सिनि आपडेट लाना फैदों थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन मा पोस्ट जागोन आरो एप्लाइआ माब्ला जागोन दा लोगोफोर गोबाव खालामा नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदोंमोन थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना ला बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो दा भेकेन्सियाथ' गोबां दङ गासै 4000नि बारा दङ हेल्थ डिपार्टमेन्टआव दासान्दि ओंखारनो गोनाङा आरो खायसे ओंखारबाय दा बेनि गेजेराव बुंखादोंमोन लोगोफोर आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होननानै दा फाइनाली लासै लासै ओंखारबोगासिनो दङ आरो एप्लाइआबो सोलिगासिनो दङ जेरै आसाम पुलिस एप्लाइ सोलिगासिनो दङ बेनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टआवबो एप्लाइआ जाबाय एनएचएमआव बेनिफ्राय दायो भेकेन्सि ओंखारगासिनो दङ आरो नोंथांमोना एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हासिगोन ग्रेड 3 आव आरो 4 आव दा नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगौ आरो फरायनाया बेसेबां नांगौ स' नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ लाखाजोबदो दा फार्स्टआव थागोन जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेनो जाबाय DHS आव दा DHS आवनो बांसिन एप्लाइ जागोन भेकेन्सि ओंखारदों हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव बे जाबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस होनना बुङो DHS माने ग्रेड 3 आरो 4 दङ जेराव नोंथांमोना ग्रेड 4 एप्लाइ खालामबा अनलि 8 पास मिनिमाम नोंथांमोननि फरायनाय गाहायसिनानो 8 पास जानांगोन बेनो जाबाय 2720 भेकेन्सिस दङ बे DHS आव बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो DHS FW बेयाव 270 भेकेन्सिस दङ बेयावबो ग्रेड 3 आरो 4 दङ थ' बिनि सायाव नोंथांमोना भिडिअ नुबाय डिसक्रिप्सनाव नायबानो जाबाय गासैखौबो सेलेक्ट खालामनानै दानिया दंबावो DME एबा डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेसन बेयावबो 962 भेकेन्सिस दङ लोगोफोर ग्रेड 3 आरो 4 दा बेयावबो ग्रेड 4 आव गोबां भेकेन्सि दङ नोंथांमोना मिनिमाम 8 पास जानायफोरानो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हाला नोंथांमोना ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा आन्डार मेट्रिक दा बिनिफ्राय NHM आवथ' एप्लाइ जागासिनो दंखायो नोंथांमोना जायफ्रा स्टाफ नार्स एप्लाइ खालामनो सानदों एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना लास्ट डेटआ 16 डिसेम्बरमोन 387 भेकेन्सिस दङ कारेन्टलि एप्लाइआ सोलिगासिनो दङ जायफ्रा स्टाफ नार्स BSc बा GNM पास खालामदों एप्लाइ खालामनो हागोन थ' बेनिफ्राय आयुषआवबो गोदान भेकेन्सि फैदों बे आयुष होननायाव बे 56 भेकेन्सिस दङ ग्रेड 3 आरो 4 बेयावबो दङ नोंथांमोना मिनिमाम 8 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन दासान्दि लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टआव गोबां भेकेन्सि ओंखारनो गोनां दङ आरो ओंखारसिगोनबो सर्ट नटिसआ ओंखारग्रोबाय नाथाय अफिसियेल वेबसाइटआव दासिमबो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै आरो थ' एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन ना अब्ला नोंथांमोना फारि फारि एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा एप्लाइ खालामबा डकुमेन्ट्स नांगौ जायो नालाय बेखायनो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना हानायसेबां जगार खालामजोबदो जेरै नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट बे थाथारनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सटेन्सन नांखाथारगौ बे गैयाब्ला एप्लाइ जाया थ' बेखायनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालाम दानिया अनलाइन एप्लाइ जायो बेनिफ्राय डमिसाइल नांगौबा नोंथांमोना DC अफिसाव एप्लाइ खालाम साननैयावनो मोनो थ' नोंथांमोना बेखौ खालामथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3 आव जेरावनोखि नोंथांमोना मोजां पस्टआव एप्लाइ खालामनो सानदों अब्ला कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन मिनिमाम 6 मान्थ्स थाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना ग्रेड 3 आव गोनां बिनायाव एप्लाइ खालामनो हागोन जेरै जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ अके थ' ग्रेड 4 आव जेबो नाङा जास्ट नोंथांमोननि क्वालिफिकेसनल' नांगौ आरो लोगोसे ड्राइभार जायफ्रा ड्राइभाराव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय LMB ड्राइभिं लाइसेन्स थानाय जाथारनांगौ अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन स' बेनिफ्राय स्टाफ नार्सआवबो गोबां भेकेन्सि दङ दा स्टाफ नार्स एप्लाइ खालामबा नोंथांमोननिया GNM पास खालामनांगोन एबा BSc नार्सिं पास खालामनाय जानानै आरोबाव आसाम नार्सिं काउन्सिलजों रेजिस्टार खालामनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नोङो जायखिजाया स्टेटनिफ्राय नों कचिं लानानै पास जादोंब्लाबो नोंहा आसाम स्टेट नार्सिं काउन्सिलजों मोनसे रेजिस्टार जायो बेखौ खालामना लानांगौ अब्लासो एप्लाइ खालामनांगोन आरो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगोन दा बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायबाय था जेब्ला एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन आं नोंथांमोना एप्लाइ प्रसेस लाना फैगोन दा लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ आपकामिं भेकेन्सि गोबां दङ हेल्थ डिपार्टमेन्टआव बेनिखायनो नोंथांमोना रेडि जादो आरो एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो दानिया नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन आरो नोंथाङा गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव